Joto tahuk tai bukuk sono kasih announcement marifika tamni ke khana bubugra je hunger strike eba first on to date bo je khaina hamnani aboni thai bo site visit khaina hamnani sini hatai kotoro boni urgent samunga hain hai bo ksawi thangpika bon boy bo khana tai phaimalia lukurokno जों आवै ख्लाइजाक तंगनि खना बुबुगारना लामसोगै बुबुगारना लगिरे लाइना हनिनाय दिनै हाथाय कतरो आबो अब तो कैंसल ख्लाइजाका बुबुग्राहाइन हाय अनाउंस खाइनाय बबु दिनो विजिट खाइनाय 28 तारिखनि सिगां बिनि जे आमरण अनुष्ठान हांगार स्ट्राइक खाइनायनि जे थाइ विजिट खाइनायनि बागिनाय आंबो खाजेन ताहुताय बुकुकसं kena jotono nang kobogo kena faina nanglia tobe chini didar sok taro tongnai site visit khainaini baginai ene bubugra kena site visit khlai phailia bon bagi lukurok jotono mass people rok general public rok dofana hamjane rok kena boromora eba hatai kotoro phaya tongkana hamnai ebong faina nanglia ambai krumka बुबाग्रा ला तामनि बागै फाइना दंमानि सार बुबुग्रा बिनि फाइनानि बागै बो प्लानिंग तंगनि खाना स्पॉट विजिट खाइनानि बागिनाय साइट विजिट खाइनानि बागिनाय कानारो प्रिपरेशन चलि तंगो जे हांग्रा स्ट्राइक खाइनानि बागिनाय जे बो अनाउंस खाइमानि सिनि बररकनि माथै शक्तिनि बागिनाय सेंट्रल गवर्नमेंट थानिबो काहामकनि स्पेशल अटेंशन दुमनानि बागिनाय एवं सिनि माथै शक्तिनो माइनर sak poyonto bo tin constitutional solution eba greater Tripuraland ma sak poyonto bo chobao nokor sine hninai je announce rumani abun bagi chung bini direction by bini advice by no chung bormora hatai ebong hatai kotoro chung dabu preparation nai tongo aro asuknani baginai jagarok kaham ke nailainai jaga selection khlai mani abono bonai phinen bagi kok tongmani an bagi khanao bo bini special ta urgent bini je samungo bo kasawi thangka an bagi bo khana phailia bo haina hai katalke bo time aba bini visit ni time ba date bo suno janongnai abon pore chung haina hai dukurokno chung saklainai ambai बुबाग्रा तो हास्तेव मियाव सि तंग तंगमानि तामनि बागै बो तेस दिल्लीओ ना के बाजि रिंजादै बो थांमानि कलाखिया बिनि अर्जेंट सामु बिनि पर्सनल बा पार्टीनि मैटर फन मनो बतो सिनि सुप्रीम जों आपनो डिटेल्स जों सिया ते बो आउट ऑफ स्टेशन बो जो समय जे कोनो जागा थांदि बो सिनि बागै सामु खलायो के बन बागै बो खना जे विजिट खानेनि तमनाबो अब तो ताबुन हाइन हाइन मेंसे सुनो मेसेज रहगा जे अब तो स्थगितो बा कैंसिल पोस्टपोन रखा के परवर्ती टाइम बो हाइन हाइ सुनो कम्युनिकेट खाइने ते पब्लिक नो जों आबनो टाइम टू टाइम जखन सिन थानिबो मेसेज फाइने जों पब्लिक नो जाननाय 28 तारिख तो तंगन 28 तारिख तो दाउक जराव कुनो सिनि प्रोग्राम कुनो कैंसिल बा पोस्टपोन कुनो सिद्धांत बा सिन सानि डायरेक्शन फायाको जों पार्टीगत भाबे दिने आसुक लायका सिनि ब्लॉक कमिटी district committee YTF TWF all rank and file जों आगरतलाव मानिको एनक्लेव आसुक लायका इमरजेंसी मीटिंग जे बुबुग्रानि जे अनाउंसमेंट बा जे प्रोक्लेम खायका बो जे फार्स्ट ऑन टू डेट बा हंगर स्ट्राइक आबनो जों बनो लगिरनान बगै जों रिजोल्यूशन नाका जों डिसीजन नाका जे 28 फेब्रुवारि सिमी हाथाय कतरो बुबुग्रानि बाय बाक्सा जों सिनि दफानि बगै जों बनो लगिरनाय सिन दफानि हामप्राय सिन दफानि सानमुं सिन दफानि नायमुं कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बा ग्रेटर त्रिपुरालैंड सिनि एंटायर इंडिजिनस पीपल नि सर्वाइवल टा एक्जिस्टेंस नि चबाव जों बुबुग्रानो लगिरनाय